बे समाव स्टुडिअ आं सन्दना इस्लारि महर आर्ट एन्टारटेनमेन्ट सावथुन प्रडाक्शननि दैदेननायाव प्रिमियार श' जावलिया सावथुनखौ 6 रिंगायाव कालचारेल प्रग्रामनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। बे हाबाफारियाव BCAA नि आफादगिरि गुरु पबित्र आरो गोबां बर'नि माखासे फावखुंगुर-फावखुंग्रि बाहागो लाफैदों। महर आर्ट एन्टारटेनमेन्टजों दिहुनजानाय जावलिया सावथुनखौ दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि गेलेग्रा फोथाराव हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनायखौ बिथां मेन्डेला ब्रह्मआ बेखेवनानै होयो आरो बेजों लोगोसे आलासि हिसाबै आंख्रायहरनाय जायो मानास माहारियारि हाग्रामानि बुयापारा रेन्जनि रेन्जार कामेश्वर बर' बिथाङाबो गावनि गारांजों दोंसे मेथाइ रोजाबनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बाक्सानिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। मेन एक्ट्रेस माने बहुत माने आंनि थाखाय फार्स्ट एक्सपिरियेन्स आरो ना मोजां नांबाय आरो ना बहुत मोजां नांदों खालामनानै। नोंथाङा गोदोफोर फिल्म बानायफेरदोंमोन नामा? फिल्मथ' इदि बानायाखै मिउजिक भिडिअ बानायदों आरो ना आरो बेलेग इदि बानायथ'यो फार्स्ट एक्सपिरियेन्स आंनि थाखाय। जावलिया प्रिमियार जावलिया सावथुनाव मेन रल हिसाबै लानानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों? जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद। दिनै आं नैबे सावथुन जावलिया सावथुनाव फैनानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दायोथ' पाब्लिकफोरा मोजाङैनो फैनायखौ आङो नुदों। फिल्मखौ दा आङो नायनाय जायाखै, नायनायनि उनावहाय मिथिगोन आरो ना आं सानो दा मोजांखौनो जागोन बायदि मोन्दों आरो ना दा बुंनानै आं दा गोजोननाय जाबाय। थाबाय गासैबो मेडिया नोंथांमोननिसिम दिनैनि बे बेखेवनाय सानाव आङो प्रडिउसार रातुल गयारि आरो नेरसोन बसुमतारी डाइरेक्टर बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावदों। दिनैनि बे कर'ना लकडाउननि बे बिराद गाज्रि समाव जे बिथांमोना मोनसे सावथुन दिहुननो साहस खालामदों बेखौ आं जोबोर बाख्नायदों। बिथांमोननि जायगायाव माने बे रुपहि ओनसोलाव बेबायदि सावथुन ओंखारनाया जोबोर गिदिर बाथ्रा। सिगांफोर ओंखारदोंमोन नाथाय बे लकडाउन जानायनि उनाव जिथु मोनसे डेमेज जादों बे जोंनि बर' सावथुन मुलुगाव बे समाव बेबायदि सावथुन दिहुननाय जिथु मोनसे आखा फाखा बिसोरनि केरेक्टार बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना मावबाय थाथों दिहुनबाय थाथों उननि समफोराव जोबोद मोजां जागोन होननानै आं आसा थियो। लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे जायगायावनो गावसोरनि जायगायाव दिहुनजानाय मोनसे गोदान सिनेमा नुनो मोनगोन होननानै आसा थिदों आरो बेखौबो आं हामलायनाय बावहरो। दिनैसिमबो बे फाइनेल जाथ'वाखै, खोब खम समनि गेजेराव बेखौ जों एनाउन्स खालामनाय जागोन। मोनसे मिटिं एक्जिकिउटिभ मिटिं जाबावगोन, बेनि उनाव जों बे बाथ्राखौ एनाउन्समेन्टखौ जों खालामगोन आरो। समाव जोंहा जोबोद गोजोनथाव खौरां, अम प्रकाश आदाजों दिहुनजानाय शिवम प्रडाक्शननि आन्दाराव सिजौ सावथुना दिनै इन्डियान पेन'रामा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल गवा बे जायगायाव माने जायगा मोन्दों, सिलेक्ट जादों। बे दिन्थिफुं जासिगोन 26 नभेम्बराव। बेखायनो बे सावथुना बे इन्डियान पेन'रामायाव सिलेक्ट जानाया बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा आरो बर' सावथुन मुलुगनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा। जानो हागौ बर' मानसिफोरा जोंनि बर' सुबुंफोरा बे सिनेमाखौ नुवाखै, नाथाय बे इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलनि उनाव जेब्ला माने बियो रिलिज होगोन अम प्रकाश देआ, अब्लानो जों बे सावथुनखौ नुनो मोनगोन। जोबोर मोजां जादों होननानै जों खोनादों। माखासे नायगिरि बिथांमोना गवा फिल्म फेस्टिभेलाव थांनानै नायहैगोन आरो जों गासैबो बर' सावथुन मुलुगनि जोंहा जेसेबां मावथि फारि दं लोगोसेनो रायजो राजा दं बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै गोग्गानो जोंहा सम फैदों आरो जों बेखौ लानानै गोग्गानो हायो दिनैनि समाव। गाज्रि बाथ्रा, जोबोर गाज्रि बाथ्रा। माने बेयो सम्पुर्ण गावबा गावनि अधिकार प्रडिउसारनि आखायाव थायो, अधिकारा प्रडिउसारनि आखायाव थायो। बे बुस्थुखौ जोङो जाथि हिसाबैबो जोंनि जिखिनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुजिनांगौ जे बेबायदि खालामोब्ला माने प्रडिउसारा कमप्लिटलि माने बे गोसो बायलाङो, थैलाङो। बेखौ टिकेट दानाय नायनायनि जायगायाव बेखौ माने ससियेल मिडियायावनो ओरैनो नुलाबायोब्ला बेखौ मानसिफोरा मानो नायनो, बे मोनसे कुइसना फैयो। बेखायनो बे बाथ्राखौ जोंनि प्रडिउसारफोरा जाहाथे सावथुन दिहुननाय बे हाबाफारिखौ लाखिबाय थानो हायो बिसोरखौ जों उत्साहसो होनांगौ। बेबायदि गाज्रि खामानिखौ जों मावनो नाङा होननानै जों फोसावनोसो नांगौ। बेनि उल्था जुदि मावोब्ला बेयो जोंनि जाथिनि थाखायनो बा फिल्म इन्डास्ट्रिनि थाखायनो जोबोर खहा जायो होननानै जों सानो आरो। बिसिआ गावनि बिसिनि मासिनिफ्राय बेखौ खावलायनोसो हागोन, जेबो एक्सन लानो हानाय नङा। नाथाय जाय बिथांमोना सर्ट मुभि दिहुनदों बा दिहुनगोन बिथांमोना साननानै नायनांगौ जे बे मिउजिक कम्प'ज खालामनाय समाव गोबां रां खरसा जायो आरो गोबां खस्थ' थायो। बे बुस्थुखौ मालायनि बुस्थुखौ कपि खालामनानै गावनि सर्ट मुभियाव बा गावनि मुभियाव लागायनानै होनाया खोब मोजां बाथ्रा नङा होननानै आं सानो आरो। जेनेबा मालायनि बेराखौ औवानि बेराखौ फुना लाबोनानै गावनि लांगोनाखौ दुमना लानाय बेबायदि बाथ्रा जायो आरो। दा बेफोर
गाज्रि बाथ्रा सिखाव खालामनाय बायदि जायो बुंनो थाङोबा गाज्रि बेखायनो बे खामानिखौ मावनो नाङा आरो माने बिथांखौ गोदान हिसाबै आं वेलकाम खालामदों बिथाङा दा गिबि खेबनि थाखाय खालामदों बेबायदिनो खालामलांबाय थाथों उनाव मोजां जालांगोन जेब्ला बियो गिबि खेब खालामगोन बे खालामनायनि उनावनो गोबां नलेज बिथाङा मोनखादों आरो जेब्ला बे खालामबाय थागोन गोबां नलेज मोनबाय थागोन गोदान मानसि लोगो मोनगोन जोंनि सावथुन मुलुगाव थानाय गोबां एक्सपिरियेन्स गोनां आर्टिस्टफोरखौ लोगो मोनगोन डाइरेक्टर लोगो मोनगोन प्रडिउसार लोगो मोनगोन अब्लानो बिथाङा बिसोरजों कमिउनिकेसन खालामनाय लोगो लोगोनो बिथांनि नलेजआ बारिलांनाय लोगो लोगो बिथाङा मा मावनांगौ फिल्म इन्डास्ट्रियाव बेखौ बे नलेजआ हारसिंनो फैगोन आरो बिथाङा मावलांनांगौ आरो बेबायदिनो जाय फिल्मनि मेम्बार दा जाय आंखौ लिंहरदों इनभाइट खालामदों आं बिसोरखौ फार्स्ट अफ अल आं गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय आंखौ लिंहरनायनि थाखाय आरो आं आसा खालामो बे सावथुनाबो मोजाङैनो मोजां दिनैनि हाबाफारिया जानानै मोजाङै मोजां जोबलाङो आरो जोबोद मोजां सापर्ट मोनदों बिथांमोननिफ्राय सापर्ट होदों इनभाइट खालामनाय हिसाबै फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद मोजां मोनदों दिनै बेवहाय दिनैनि बे माने जावलिया माने प्रिमियार श' बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों दा सावथुनखौथ' दासिमबो बेखेवनाय जायाखै नुथ'वाखै हयथ' आसा खालामो मोजां जागोन रायजो राजा बिथांमोना अनसायगोन बे आरोखि बे बोसोरावथ' बानायनाय जायासै बानायदोंमोन मोनसे फिसा जास्ट पासिं शट आरोखि ओमफ्राय बिनि उनावथ' गैया बानायनायानो जायाखै बुंजायो आरोखि नैबे समाव आं बेखौनो आसा खालामो जाहाथे रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे जावलिया सावथुनखौ मोजां मोनगोन गोसो गोरबोजों अनसायगोन आरो जावलिया सावथुनाव जायफोर बिथां माने फावखुंग्रिफोर जायफ्रा माने बाहागो लादों आसा खालामो बिसोरो जेरैबायदि खालामदों हयथ' आं नुवाखै जानो हागौ मोजाङानो जादों आरो बेनिफ्राय साबसिन खालामनो हागोन होननानै आं बेखौनो आसा खालामो आरो सुबिदायाथ' एसे उसुबिदा मोननो हानांगौ एक्सुवेलि आङो दावहा सिमांना मोगथां ओमफ्राय रिसेन्टलि दाख्लै 19निफ्राय बानायफिननाय जादों आरोखि आं बे गेजेर समाव एसे उसुबिदामोन माने आङो एसे फिसा जब मावदोंमोन नालाय मावनाया दाबो मावगासिनो दङ ओमफ्राय गुबुन फारसेथिं हाबा बे समाव आं माने गोदान हाबा जागोदानमोन नालाय बेनि थाखायनो एसे उसुबिदा जादोंमोन आरोखि खिन्थु दाथ' लानायानो जाहैबाय 2019निफ्राय ओंखारफिननायानो जाहैबाय बेनो आरो फैगौ समाव निस्सय आं खालामगोन जेनेबा माबा मोनसे अफार मोनबानो सोरबा प्रडिउसारा बा बबेबा मोनसे प्रडाक्सना लिंहरबानो अफार होबानो आं माने खालामगोन आरोखि खालामबोगासिनो दं दासिमबो आङो ओरैनो बे मिउजिक भिडिअखौथ' आं खालामगासिनो दंखायो थांनाय बोसोरावबो खालामदों आरो बिनि सिगांबो खालामदों ओमफ्राय नेक्स्ट नै खालामबावगोन आरो आदसा आदा नोंथां आखाइ गैयामोन माने बेथ' मोजां खोथा माने बांसिन मा होनो बेखौ जोंनाव आखाइ गैया माने प्रडिउसारफ्रा जोंनि बर'नि सावथुन मुलुगाव माखासे ओरैबायदि मोनसे थायो माने जेसेबां माने सावथुनाव जेसेबां फैसा बा बाजेट माबानानै गारोमोन बेखौ हयथ' मोनफिनाबो जायो नालाय बिनि थाखायनो हयथ' एसे बे माबादोंमोन खिन्थु बिदि नङा आरो मार्केटआ खम नालाय खिन्थु बे ओंखारलांनो जोबोर मोजां जादों मानो होनबा जोंनाव सावथुन मुलुगाव अनेक बेबायदि प्रडिउसाराबो खमखा फारसेथिं डाइरेक्टर फावखुंग्रिफ्राबो एसे माने बांद्राय माबा जायाखै आरोखि ओंखायनो बेफोरबायदि सासे मानसिया ओंखारनायाव मोजां खोथा आरोखि आंथ' मोजांसो मोनदों ओंखारनांगौसो बे आरोखि आंथ' बिराद मोजां मोनदों आजि आङो 11 बोसोर सिगां आं बे जायगायाव बे हालामाव आं फैखांखाबाय हयथ' मास मोनसे नंजाबाबो औ थाफैखांबाय आङो मोनसे फिल्म बानायफैखांबाय आङो माने अननायनि जिन्ज्रि मोनसे सावथुन बानायफैखांबाय आं माने मोजां आरो मोजाङानो जाहैबाय आरो